नांलाय खमलायबो गैया सान्दुंबो गैया अखाबो गैया ग्रोम ग्रोम आरो लोगोजोंनो मोजाङै मोजां जै जालांथों आरो देग्लायनि बैसागु बोथोरा बिराद मोजां ना बोथोरा देग्लायनि बोथोरा बिराद अनदों आरो बोथोरा दे दे जा बारा गैला आरो न'खरसेसो दंबावो माथो मानसियानो गैया दासो उदालस्रि गामिनि बिराद गोलाव माथो रायजोआ गामियाव गंबेसे न'खर दंब्रा 110 wah deh gelau lain sampai guys tuh na माबायदि मोनदों देग्लायनि बैसागुखौ रंजानानै गोजोननाय मोनदोंना नांलाय खमलायबो गैया सान्दुंबो गैया अखाबो गैया ग्रोम ग्रोम आरो लोगोजोंनो मोजाङै मोजां जै जालांथों आरो देग्लायनि बैसागु बोथोरा बिराद मोजां ना बोथोरा देग्लायनि बोथोरा बिराद अनदों आरो बोथोरा दे दे जा बारा गैला आरो न'खरसेसो दंबावो আগত নিজে চকুৰে চাই ল আগত কৈ ল'ব তেল পইচা কোনে 200 টকা তেল লাগিব 200 টকা হলে তাৰ পৰাই ল'ব খানা পিনা মিলি 500 টকা 1000 টকা লাগিব তাৰ পৰাই ল'ব লাগিব দাদা কেনেকা লাগিছে ভিউ বঢ়িয়া বঢ়িয়া মই এইটো এনজয় কৰিবলৈকে আহিছো থ্যাংক ইউ वेलकाम दादाक आदरणी जनाइलो बिहु बतरत आहिसे दादा आमार सान्तना दादा बिहु बतरत आहिसे आमी सकले गासैबो